Hello everyone, खुलुमबाय बयखौबो आंनि गोदान भिडिअ फिन खनसेबाव नोंथांमोननो बरायना बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनियावनो मोजां दं, जोंहाबो मोजां दं आरोना लोगोफोर। ओमफ्राय आङो नै दिनै सानसुनि ओंखाम ओंख्रि संनो रेडि खालामबाय, दुगैखां लोबखां लाखांबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय आङो संलांसै जोंहा दिनै मा ओंख्रि सङो बेखौनो आङो नोंथांमोनजों एसे शेयार खालामसै लोगोफोर। ओमफ्राय आङो दासान्दि भिडिअखौनो होनो हाया जागासिनो आरोना लोगोफोर। फिसाला ओमफ्राय लोगोफोर आङो दासान्दि भिडिअखौनो होनो हाया जागासिनो आरोना लोगोफोर। ओमफ्राय फिसाला सानैनि फरिखा जागासिनो, सासे उन्दैनिया माइनर जागासिनो दा, ओमफ्राय गेदेरनिया 28आव मोनसे, ओमफ्राय 6 तारिखनिफ्राय जागोन आरोना मार्चनि 6 तारिखनिफ्राय 100निया। ओंखायनो एसे हाया एडिट खालामनो मोना जागासिनो खालामबाबो। ओमफ्राय दिनै नाजानोसै लोगोफोर मा शेयार खालामनो हायो नोंथांमोनजों नायलांबानो जाबाय। अब्ला आरो भिडिअ सोरबाफोर गोदान नायसनफ्लाङोबा प्लिज साबस्क्राइब खालामना हो आरोना लोगोफोर। नायलांबाय थादो। अब्ला नायदो लोगोफोर, आङो रेडि खालामना लाजोब्बाय आरोना। नैहाय जाबाय मान्दिया मैगं, सायनानै सुनानै लाबाय। एकदम गोरलै खाथारमोन आरोना लोगोफोर, जोबोद गोरलै। दासो रोदोमहांनाय गोरलै, मैया बायनानै लाबोदों आङो फुङाव। ओमफ्राय नै दा मैया बेलासियाव बायनानै लाबोदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय दा संसै भाजा। ओमफ्राय नैबे आलु, ओमफ्राय नै न'निनो दाउ फिसा सिथारदों आरोना लोगोफोर, दाउ गोरलै आधा केजियानो जास्लाबामोन। बेखौनो आलुजों रोसि जेब खालामनानै जानोसै आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै टमेट'खौ आङो बाथोन सावगोन आरोना लोगोफोर। होमबा संसै आङो। सामब्रामखौ हाना लानोसै लोगोफोर आङो। खामानियानो एकदम हास्लाबा जाथारदों आरोना लोगोफोर। गथ'फ्राबो 12थायावनो गयो, फरिखा जागासिनोखाय। दुइथायावबा एसे सुस्थि सङै खावै एसे रेस्ट मोनलायबावो आरोना लोगोफोर। ओमफ्राय 12थायाव गबा एसे आथुर जायो, गयनि सिगां ओंखामफोरखौ संखायो नालाय आङो। दा नै गनोसैयानो बावला, माबार संना लानोसै आङो। नायदो लोगोफोर, थावा मोजां दुंबाय आरोना लोगोफोर। आङो सामब्राम आरो बानलु हानायखौ हरना लानोसै। ओमफ्राय नैबेजायबो हरना लानोसै लोगोफोर। हरना लानोसै लोगोफोर नै। ओरैजायबो मैगंखौ होनोसै। बेखौ जाग्रोनांगोन नामा दासो सुग्रोनायखौ? सायाव दोनदो बेखौ। लोगोफोर आङो आलुखौबो हरनानै लाबाय आरोना नै, एसे एवखाबाय दाउजोंनो। संख्रि होना लानोसै आरोना लोगोफोर, आं संख्रि होथ'वाखैमोन। टमेट' फिसा एसे होदेरनोसै, दसे एवना होनोसै लोगोफोर। नायनोसै लोगोफोर आंना ओंख्रिया मा अबस्था जाखो, मोनसिगोन आरोना। नायदो बरिया गोदौगासिनो। आलुखौ एसे थुराम होबाय आङो लोगोफोर। ओमफ्राय रोसिया बिदिनो दोनसै आरोना लोगोफोर, बेजोंनो जानाय नालाय जेबो बेलेग ना लोगोफोर। फाइनाल लुक जाहैबाय, सिम्पोल आरोना लोगोफोर। ओरैनो दाउ फिसासोमोन नालाय, ओंखायनो रोसिसो खालामबाय आङो। संख्रि नायनोसै दानिया, नांखोना नांदिया। संख्रियाबो बरिया नांखाबाय लोगोफोर, जाबाय आरोना आंनिया ओंख्रिया। मोनबाय लोगोफोर। टमेट'खौ सावबाय आरोना नै लोगोफोर, आङो गेस जौखायावनो सावबाय। सावनानै बाथोन खालामसै। फिसाफ्राबो सफैबाय आरोना लोगोफोर। स्कुलनिफ्राय सफैबाय। कहाँ है ग्रेम? फरिखाया मारै जादों बाबा? मोजां ना? दिनै ड्रयिं दंमोन आरोना लोगोफोर, ड्रयिं आरो मामोनलाय ASL आरो ड्रयिं दंमोन दिनै लोगोफोर। दे गानस्लायनानै ओमफ्राय माबा हैदो दंखलाव दैखराव दुगैदो। लोगोफोर नै रेडि जाबाय सानसुनि ओंखामा जोंहा, नै फिसा सानैया जागासिनो। ओमफ्राय जानोसै। नोंसिनि बिबैयाबो जागासिनो। लोगोफोर नायदो, मान्दिया भाजा, टमेट' बाथोन, दहाय फुङाव गथ'फोरनो जाहरनाय आलु भाजा
खौ लाबाय आङो बानलु एवनाय ओमफ्राय दाउ रोसि जानोसै लोगोफोर दालिबो दंबावसो नै मा आखाइ लाहरबाय थानो गावबागाव फा गोजा गावना दंलायो मानोथो जागोन मानिट जानोसै लोगो mandi faza tomato bathon nanya jangan lagu logofor hamba video ko isaw doontoonsay anga